हाय सनाफोर डिसेम्बर लास्टनि भिडिअमोन आरोना बियो बेखौनो आं दिनैसो एडिट खालामबाय। जों नै न'आव थांनाय समाव फुख्रियाव ना हदोंमोन आरोना लकेल ना एकदम मावा स्र' स्र' आधा किल'नि बारा मोनदोंमोन खननै हनायावनो। संनायखौ देखायबाय थालायासै लोगोफोर, आं बेखौ नारजिजों संदो आरोना जा गोथाव जादोंमोन। आरो आङो देहायाबो लोमजागासिनोमोन आरोना, बेनिफ्राय बेनो आंना लास्ट ना मोनजानाय आरो। बेनिफ्राय नै जाबाय भिडिअ आरो मोनाबिलिनिमोन आरोना। आं न'आव थांनाय समाव बिदाया एन्जर मोफौ बियो जावना लाबोदोंमोन आरो एकदम माने जोंना देहाया थिग गैया। बिनिफ्राय आं आरो जानोनो हायासै आरोना। दिनैसो आङो नै भिडिअखौ नायफिनना जानो गोसो जालायदोंमोन आरोना। दालाय बहा मोननो जानो लुगैमालाय। खस्थ' जावैनानै नै मोनबोदोंमोन आरोना माबाना 6टा। बेदराबो ज' साबदोंमोन। नुनायाव फिसा फिसा नुनो हागौ आरोना, ओमफ्राय रेलाव गिदिर गिदिरानोमोन आरोना एन्जरा। जिगाब होबाय नै डाइरेक्ट आं गोदानायाव लाखाबाय आरो फानबावदोसो बेदरखौनो पवासे 3 पवासो जागौमोन। 3 पवा माने आधा सेरसेसोनि खाथियाव नांगौमोन एन्जराथ'। पवासे फानबाय 3 पवाखौ सानै लोगोमोन बिसोरो रानबाय। बेनिफ्राय आरो नेवलायखौबो आधा केजिनि बांगौमोन, बेखौबो आंहा नाथाय मोनजायासै आरो लोमजानायजों माने जानो एख' बेदर फिसा जानो लुगैयाखैमोन। नै नुनायावसो फिसा नुदों आरोना 3 पवासो जादों बेबो मासेयैनो। नै भिडिअ आरो नेक्स्ट टाइम हेपि निउ इयार 1 तारिखनि जालायबाय। न'आवनो हांसो मासे ग्राव बुथारबाय। मोखाङाव नांगा नांगा मोनजायासै आरो बेखौबो दिनैसो नुनानै एकदम माने गोसो जालायबाय आरो आं जानो। आं मोनजायासैबाबो मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो दिनै माने आपल'ड होबाय आरोना भिडिअखौ। नै लोगोफोर मेजेमजों हारसिं हारसिं साफा खालामगनो हायिनि सानै गाहाम साफा खालामनानै गोदागासिनो दं बोराया। नै बिबाजैया एवगासिनो, आंथ' दांनोबो हायाखै एवनोबो हायाखै। बेनिफ्राय आंना महरा नै माबोरै जाना दं, जनदिस माबा माबि साबदेरनानै एकदम गोमो बुगावसो जादों आरोना। थेवबो आंखौ बारा नारसिननो हाया, हामलाबाया आङो। बेलेगफोरबाथ' नायथावै जागौमोन, नाथाय आं जानो हायाबाबो आङो बांद्राय एसे माबा जाया आरोना। बेनिफ्राय नै गुस्थिनि माखायावबो दोरसिं बेरजोबदोंमोन एकदमबारे नायथावै, दा एसे हामबोहांबाय। बेनिफ्राय आरो नै जोंहा रुमाव फैफिनबाय, गुवाहाटियाव फैफिननानै आंथ' जेबो मोनजाया, बोराया मा बेदर लाबखो हारसिंनो होबाय। नै मोनस्लाबियावनो खांनानै जाहोलांबाय। बेनोसैमोन लोगोफोर भिडिअआ, नाराय जराय गोलाव जाबाय आरोना। बेखौनो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो।